प्रिन्सिपाल जौस्रां बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों सेरावनो जों बरायना लानो खावलायदों आरो सासे मुंदांखा एक्टर लोगोसे लोगो फोरोंगिरि कामार दैसा माने गोजौ फरायसालिनि दैमासा ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों बरायना लानो खावलायदों बे समाव न'खरनि आङो सिनायथि होनो सिगांदों कनिका बर'निनो आंगोनि अनसुला फिसाय आरो बिथाङा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो लोगो आफादगिरि मानगोनां हांगामा बर' बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गोजोन्थों हांगामा बर'निनो आंगोनि बिफा गनेश्वर बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय दङब्ला आर'जआव दङ बिमा मानिजाथाव धनस्रि बर' बिथाङाबो आर'जआव दङ दायो माने सिनायथि लाजागोन आरो बे समाव रुंसारि कनिका बर'निनो आंगोनि बिफा कुमार बर' दङब्ला सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो बिमा महिनी बर' बे समाव सिनायथि लानो खावलायबाय गोबां बेबायदि न'खरनि सोद्रोमाफोर दङमोन आङो गोबांखौ सिनायथि होनो सानाखिसै दा बेखायनो बे बुब्लियाव जोंनि मानिजाथाव दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिनैनि मेलनि सामलायगिरि बिथांखौ आङो सामलाय लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय सिनायथि होनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय गोजोन्थों सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंबाय जों गुबुन मोनसे हाबाफारियाव थांनो नागिरदों गोदानै जोंहा बे हाबाफारियाव फैनाय बेबायदि दङब्ला बिबार बावनो गोनां दङब्ला आङो बिबार बावनो थाखाय खावलायदों सिरिबाङै जाहाथे बिबार बावनाय हाबाफारिखौ जायफोरा बिबार बावाखै कनिका बर'नि गोसोखांथियाव आरो बिनि मावलांनाय हाबाफारि आरो खम समनि गेजेराव बिथाङा जिखिनि हाबाफारिफोरखौ माहारिनि समाजनि फारसे अबदान होबाय बिनि गोसोखांथियाव आरो गोसोखांथिखौ जुगामि खालामनो थाखाय मोनसे जोङो बिजाब सुजुनानै दिहुनदों बाथ्रायाव बुंनाय दङ जे जोङो गोलाव आयु मोनोब्लाबो माब्लाबा जोङो लाखानाय थिखानाय हाबाफारिफोरखौ जों मावफुंनानै फोजोबनो हाया आरो बेबायदि गोलाव आयु मोननानैबो समाज हारि आरो ओनसोलनि जों जुदि मोजां हाबा मावलांनो हायाब्ला जों मालाबा गोसोखांजायाबो जानो हानाय नाथाय माखासे व्यक्ति दङ माखासे सुबुं दङ बेबायदि सुबुंफोरा खम समनि गेजेरावबो गोबां हाबा मावनानै समाज आरो हारिजों जेब्लाबो अनसायजाबोदों दा बेखायनो बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयनिबो मिथिनायनि सुबिदानि थाखाय जों बेखौ सुजुनानै दिहुनबाय आरो मासिगिरि हिसाबै पुर्ण ब्रह्म बिथाङा दङ आरो गाहाय सुजुगिरि गब्बर सिं बसुमतारी आं सानैखौबो सिनायथि लानो खावलायदों मासिगिरि पुर्ण ब्रह्म गाहाय सुजुगिरि गब्बर सिं बसुमतारी गोजोननाय थाबाय आं बे समाव जोंनि बिसम्बि बेखेवगिरि मानगोनां आसामनि मन्त्रि बिथांखौ आङो बिसम्बिखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो खावलायो
नोंथां आं बे समाव बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो बिथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायो। दिनै गोथार फुंबिलियाव रुंसारि कनिका बर'नि जे सारदों बेजों लोब्बा लाखिनानै बिजाब बेखेवनाय हाबाफारिया नुजाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङा दा बे हाबाफारिखौ सामलायगासिनो दं। जोंनि बिटिसिनि स्पिकार कातिराम बर' थुनलाइ आफादनि मानाबुले लेङाइ आफादनि बिटिसिनिनो MCLA मन्टु बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जाफैनाय गुबुन गुबुन आलासि बिथांमोन आरो रायजो राजाफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन दिनै बे सानाव कनिका बर'नि बिसम्बि बिजाब सेबखांनाय जादों। बेनि चेयारमेना मानगेरे पुरन ब्रह्म आरो गाहाय सुजुगिरि देबसिं बसुमतारी बे बिजाबखौ आंनो बेखेवनायनि मोनसे खाबु होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो साबायखर बावो जे सोरनिबा रुंसारि जानायफ्रा खुब दुखु होयो गोसोफ्राव बयनिबो गोसोआव दुखु होयो। बे कनिका बर'नि रुंसारि जालांनाय जि जाथाय बेयो जों बयनिबो गोसोआव बिराद दुखु होदों। मानो होननानै बुङोबा 30 बोसोर बैसोआव सासे मानसिया हथियायै जिउ गारनांनाय जाथायफ्रा जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जायो। आरो लोगोसेयैनो बिनि थाखाय जों दासिम दुखु मोनदों जे बावैसो सिगां जुलि जादोंमोन आरो जुलि जानायनि फ्राय 7 सानसोनि गेजेरावनो बे जाथाया जाबाय आरो दिनै दा हांगामा बर'आ कनिका बर'नि जिउ लोगोरिमोन बेखौ हारसिङै गालांनानै बियो दिनै आनजायलांबाय। लोगोसेयैनो गुसुं समनि गेजेरावबाबो कनिका बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव थानानै हारिनि थाखाय जिबायदि खामानि मावनो ओंखारबोदोंमोन बियो मा मावलांखो बे गिदिर बाथ्रा नङा। बेखाय मावनायनि जि मोनसे गोसो बोलो कनिका बर'नियाव नुजादोंमोन बे हारिनि थाखाय बेखौ नुनानै बयहाबो मोनसे आफसुस जादों जे माबा मोनसे मावलांदों होननानै बुंदों। खारन जोंनि बर'फोरनि गेजेराव आइजो दैदेनगिरि ओंखारनायफ्रा दाबो अनेक दं। मावथियाथ' ओंखारो नाथाय दैदेनगिरि जानायनि दैदेनगिरि महरै ओंखारबोनाया खुब खमै ओंखारो। जायफ्रानोखि खोथाबो बुंनो रोंगौ साननायबो दङ मोनसे थांखिबो दङ नोजोरबो दङ। लिमिटेड माखासे मावथिफोरनि गेजेराव कनिका बर'खौबो नुनायखाय जों बयबो गोसोआव जोबोद दुखु मोनो। नाथाय जानायाथ' जालांबाय जोङो बेखौथ' आरो जायि खालामनो हाया। आरो बे हिसाबैनो दिनै जिखिनि सुंद' हाबाफारिनि गेजेरजों कनिका बर'नि सोमोन्दै सिनायथि होनो मानसिफोरनि गेजेराव नाजानाय जादों जोबोद मोजां नाजानाय होननानै आं सानो। आरो दुखुआथ' मोननो नंगौ दिनै दाबो नुबाय कनिका बर'नि बिमाया जोबोद दुखुखौ हमथानो हायाखै गाबबाय थादों। हांगामायाबो गोसोफ्राव दुखुखौ हमथानो हायाखै गोसोआव दाबो दुखु फैदों। आरो हयथ' हारसिं थानाय समाव लासै लासै एडजास्ट खालामनोबा बावलांनो नाजाबायमोन नाथाय बिनि लोगो दिगिफोरखौ दिनैहाय नुजोबनानै हयथ'बा गोसोआव मोनसे आबेग फैदों। स्वाभाबिक मानसिफोरनि जिउआव आबेगा जेब्लायबो थायो दा इमसना आंनावबो थायो बयनावबो थायो। नाथाय बेखौनो आङो खावलायदोंमोन न'खरा मोजाङै मोजां सोलिफिननांगौ। बयबो थांनानै थानाय मानसिफ्रा मोजां सोलिलायनांगौ। थांबाय जों बेखौ मान होगोन बावलांनांगौ नाथाय दुखुखौ जों बावलांनांगौ। नाथाय थालांनाय मानसिफ्रा मोजां थानांगौ
जिउ खांनांगौ आरो हानायमानि जों समाजनि थाखाय खामानि मावनांगौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो आंनि जिउआव आं बेखौ कनिका बर'खौ खुब माने गोलाव सम लोगो मोनाखै नुबाय थानाय सानैसो मानसिखौ आं नुबाय थायोमोन रंगिनामोन बिबारिमोन जेनेबा कनिका बर'खौबो बिदिनो नुयो नाथाय खाथियाव मालाबाबो बिदि मिथिलायनायनि खाबु गैया थांनाय बोसोरनि सिगां थांनाय बोसोरावनो जायो इलेक्सननि उनावहाय मानोबा जोङो टावां थांदोंमोन ज'नो खेबसे ज' बेरायहैनोसै होननानै आंबो थांफादोंमोन बे समनिफ्रायसो एसे खाथियाव लोगो मोनलायनाया बांसिन जालांदों बे साननैसोनि गेजेरावनो एक्टिभिटिसफोर आरो बिसोरनि जि मोनसे फ्रि फ्रेंकनेस खुला गोसोजों मानसिफोरजों रायज्लायनाय मिनि खुसि खामानि मावलांनाय बे स्पिरिटफोरखौ नुनानै आंबो मोजां मोनोमोन जे सोरबा जे ओंखारबोबाय अबथिरायै बेबायदि जागोन होननानैबो रावबो सानाखै बेनिखायनो गोसोआव जोबोद दुखु मोननाय फैदों आंबो खम समनि गेजेराव लोगो मोनदोंब्लाबो गुसुं सम लोगो मोनदोंब्लाबो मोनसे आबेग फैदों गोसोआव मोनसे गाबखांनायबो फैदों जियानो जा दिनैनि हाबाफारियाव आं जे बिजाबखौ बेखेवबाय आं सानो बेवहाय जायफ्रा मिथिदों आंखौबो बुंदोंमोन मा मिथिगौ लिरनो थाखाय सुंद'यै नाथाय आङो एखेबारे मिथिगौ होननानै लायोबा मोजां थिग जानाय नङा आङो लिरनो हाजासिम मिथियाखै बेनि सोमोन्दै जिखिनि आं नुदों आंनाव मोनसे इमप्रेसनल' जादोंमोन जे बे इयुनाव गोलाव समनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावलांगोन आं बेखौबो सानदोंमोन एबा खन्थाइ दङ रायथाइ दङ बेनि सोमोन्दै लिरनाय मिथिनाय मानसिफोर दङ बिसोर लिरदों रिसार्च स्कलार हिसाबै सासे गोरों मानसिया समाजाव माबायदि अबदान होयो बेखौ बयबो मिथिगौ बिनि गोमालांनायाव जोंहा बेसेबां खहा जायो बेबो मोनसे साननो गोनां थारमाने फरायनायखौ बियो बबेबा मोनसे सिमा बोआखै आरो बिए पास जाबाय एम ए पास जाबाय जोब्बाय साख्रि मोनबाय बेबा जोब्बाय फरायनायखौ बियो स्टाडिखौ बबेबा मोनसे सिमा बोनानै दोननो नाजायाखै जायनि थाखाय बे रिसार्च स्कलार हिसाबै नाम रेजिस्टार खालामदोंमोन कमप्लिटलि जायाखिसै बे मोनसे आफस'सनि बाथ्रा जाहैबाय सासे प्रमेजिं आरो फिउचार थानाय सासे गोख्रों बर' आइजो जों खोमानानै लानांगौ बेखौ जोङो बयबो मिथिगौ अब्लाबो जों गासैबो बावजोबलायनानै गावनि थांनानै थानांगौ समखौ जों गावनो गाव थांनानै थानांगौ बाथ्राया बेसो जे मानसिफ्रा जोनोमनि लोगो लोगो न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय ज' लोगो मोनलायो हिसाबै जोंनाव मोनसे साननाय थायो मा जों ज' थांनानै थायो खिन्थु मानसिया रावबो ज' थांनानै थाया गावनि जिबनखौ गावनो थाङो इन्डिभिजुवेलि थांनानै थायो मानसिफ्रा थांनानै थांनायनि जि मोनसे सिन्था दृष्टिभंगि बे गासिबो बेक्तिगत आं मारै थांनानै थागोन बेनि गेजेराव जों बेखौल' नायो जे आंजों लोगोसे गुबुनाबो जाहाथे मोजाङै थांनानै थालांनाय मानसिफ्रा ओंखायनो दुखुआव गोजोबनानै थायालासिनो गाव गावनि जिबनखौ आरो साबसिन रोखोमै मिनिंफुल रोखोमै थांनानै थानो नाजानांगौ आं बेखौनो खावलायो आरो आंनि बिजाब बेखेवनायनि बिबुंथिखौ आं बेवहायनो बुंनानै फोजोबबाय आरो स्पिकार बिथांमोना बिदाय लाथ'सिगोन साबायखर बावबाय बिथांनिसिम बिजाब बेखेवनानै कनिका बर'नि सोमोन्दै जा समाव बिथाङा दसे समनि थाखाय लोगो मोनदोंमोन बिनि गोसोखांथियाव फोरमायबाय आरो दुखुनि समाव जोंनि दुखुखौ जोङो बोरैहाय लासैनो इयुनखौ नोजोर बोनानै जों सुस्रांलांनो हायो बेनि थाखाय बयबो खावलायदों आङो रोजा रोजा साबायखर बावबाय बे समाव जोंनि गेजेराव सफैनो हानाय आलासि जोंहा हांख्रायजानाय आलासि दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मानगोनां प्रफेसर स्वर्णप्रभा सैनारि
मेदामखौ बे समाव दसे सम सिखारना सिनायथिनानै खावलायदों आरो गांसे आर'नाइजों जोङो बरायनो गोजोननाय थाबाय। आङो बे समाव प्रफेसर स्वर्नप्रभा सैनारि मेदामखौ बे हाबाफारिजों सारादुनि सानाव आरो बे दुखुनि सानाव फंनैसो बाथ्रानि गेजेरजों बे बिजाब बेखेवनाय आरो बे सारादु गासैखौबो नोजोर बोनानै बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि सिबिनायखौ बावहरबाय। जों दासो जोंनि गेजेरनिफ्राय आसामनि सासे मन्थ्रि बिथाङा कनिका बर'नि सोमोन्दै बुंथिलांनायखौ खोनासंबाय। आंबो एसे खोनाफैदों। आं कनिका बर'खौ लोगो मोनदोंमोन सासे फरायसा हिसाबै जेब्ला बियो MA खालामनो थांदोंमोन बे समाव। बेनि उनाव जेब्लानाखि बियो आं हेड जाना थानाय समाव बिफाननि बे जेब्ला PhD नि थाखाय एन्ट्रेन्स होदोंमोन बे समाव आरोबाव बेखौ बोसोरसे बोसोरनै गेप थानायनि उनाव आरोबाव गोदानै लोगो मोनफिनदों आरो बेजों कनिकाजों खोब मोनसे सोमोन्दो जिहेतु बियो जोंनाव MA आव मोननै हानजा दङ लिटारेचार आरो लेंगुवेज आरो बे कनिकाया लेंगुवेज ग्रुपनि जाय ग्रुपखौ आं फोरोङो बेनिखायनो ग्रुपनि फरायसाजों जेरैहाय मोनसे सोमोन्दो थायो बेबादिजों आंहा कनिकाजोंबो मोनसे मोजां सोमोन्दो दंमोन आरो गोबां समावनो खोब रायजायोमोनबो मानोना मानसिया खोब दावरावमोन जेब्लाबो गोसा गोसा बाथ्रा बुङो बिफानाव थांबा मिनिगाग्लाबो बेनिबो खोब रायजायोमोन मालाबा नाथाय मानसिया मोनसे बेनि गेजेरावबो मोजां बुंदोंमोन रायजाब्लाबो बे मालाबाबो गाज्रि मोननो हायामोन बेनि मोनसे खोब पजिटिभ गुनमोन जायखौ लानानै आं बेखौ आरोबाव साबसिन मोजां मोनोमोन आरो जेब्लानाखि MA लाखांनायनि उनाव PhD जेब्ला हाबदोंमोन बे समाव बे गले गले मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन मेडाम आं नोंजों PhD खौ खालामगोन खिन्थु बे समाव आंबो एसे लानाय समाव आं बुंबाय जे नों इस्माइल सारजों लादो बे इस्माइल सारजों होनायनि बिराद आफसोस फैयो आं बेजों लाया नों लायाबाबोथ' गलाना दा सिलेक्सन जाबाय सोरबा सासे जों लानांगोन ओंखायनो नों इस्माइल सारजों ला खिन्थु इस्माइल सारजों मुङावल' स्कलार जाना थाब्लाबो बेयो गासै आयदा टपिकखौ माखौ लागोन माबादि सावरायगोन आंजों जेब्लाबो मोनसे कन्टेक्टआव थायो दा ओंखायनो बेनि अनगायैबो आरोबाव जेब्लानाखि MA 4th सेमिस्टाराव डिजार्टेसन मोनसे जोंहा प्रिपेयार खालामनांगौ 50 मार्क्सनि बेनि थाखाय फिल्ड वर्कआव हेगारहरदोंमोन बिसोरखौ गवालपारायाव बे गवालपारायाव थानानै थांखालिनो बेहा बिराद गोब्राब उदै सानाय जाहैयो थांनानै आं बे समाव थांफायाखैमोन बे ग्रुपजों गुबुन सासे फोरोंगिरिखौ हेगारहरदोंमोन बेनिफ्राय मिथिबाय कनिकाया बिराद गोब्राब उदै सानाय जादों फिल्ड वर्कखौ खालामनो हाला बेनि उनाव आंजों रायलायहरबाय आरो अखानायै बेखौ न'सिम बे मास्टारा गालांदों बेनि उनाव अखानायै आं एसे थाफाबाय गथ'फोरजों थांना गवालपारायालागै दा बेनि उनाव बेहा बिराद मोनसे गिनाय आंथ' ग्रुपआव माबायाव फिल्ड वर्कआव थांनो हादिया आं मा खालामगोन मेडाम बे मोनसे गेदेर सोंनाय बेनि थाखाय बेनिफ्राय आं बेखौ मोनसे बुंनायसै जिहेतु नोङो फिल्ड वर्कआव थांनो हायाखै जेबो नङा गुबुना गवालपारानि रावनि सायाव लिरगोन नाथाय नोङो नोंनि रङिया ओनसोलाव रावखौ माबादि बाहायो बर'फोरा बेनि सायावनो नोङो डिजार्टेसनखौ प्रिपेयार खालाम अब्ला बे आंखौ गले गले साबायखर होदोंमोन साबायखर मेडाम नङाबा आं थैसिगौमोन आंथ' लिरनो हानाय नङामोन दा बेबादिजों कनिकाजों मोनसे इमसनेल एटाचमेन्टआ आंहा दंमोन आरो कनिकाखौ लास्ट लोगो मोनबाय 5 डिसेम्बराव फैनायनि सानब्रै सानबा सिगाङाव जेराव थांनो गोसो गैयामोननो बे फाखन होननाय सासे रिसार्च स्कलारा बिनि एफिडेभिट्सनिबो होनदोंमोन आब' हाबानि उनाव गोबाव सान जाथारगोन नुवाखै फैथारदो खेबसे नुजाहैदों रजेन्द्र कुमार ब्रह्मनि फैनाय सान दंमोन जायखौ खन्थाइ सान महरै फालियो बेयाव जोंहा दासो बिबुंथि लाखिलांनाय मन्त्रि ब्रह्मआबो थांदोंमोन आरो बे मिटिं जोबखांनायनि उनाव आंखौ खेबसे राव होना फैदोंमोन रुमाव हाबनानै आरो बेनो कनिकाजों जोबथा नुलायनाय आरो बेनि उनाव 11 डिसेम्बर खालि बे दुखुनांथाव रादाबखौ खोनाबाय मोनाबिलि जाय रादाबखौ खोनानानै फोथायनो गोब्राब मोनदोंमोन नंगौना नङा आरो
बे रादाबखौ आंनो गिबि हरदोंमोन फाखन ब्रह्मआ बेनि उनावबो आं फाखनखौ बुंदोंमोन नंमारगौना नंमारा कनफार्म खालाम ओरैनो नंखायखौनो खोनादों खोमा बेनि उनाव दान्दिसे उनाव बे गारिनि सरकारिखौ हरबाय बेनिफ्राय आरो डाक्टरा होनाय डेटनि जि सार्टिफिकेट थैनायनि बेखौबो हरबाय बेनि उनाव कनफार्म जाबाय बे माखासे गोसोखांथि जाय दासिमबो गोसोनिफ्राय खाराखै आरो सम्भब खारनायबो नङा दा बेनि गेजेरावबो आं जिखालि सावखालि फैदोंमोन जोंहा कनिकानि फिसाय हांगामाया हाजासे गाबदोंमोन बे समावबो आं मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बे थांनाया थांबाय बयहाबो गावबा गाव मोनफा मोनफा सम थायो आरो न'खरनिया आरो हांगामाया जा दुखुखौ कनिकाखौ लाना खालामदों बे समान लेभेलनि दुखुखौ जों रावबो मालाबाबो खालामनो हाया मानोना जाय गोमा जादों बे गोमानायनि दुखुखौ बांसिनै मिथियो जों जास्ट बायजोनि मानसि हिसाबै सानिफ्राय बुंनो हायो जे दुखु खालामनांला बेनि अनगायै जों जेबो हाया बेनिखायनो बिफाखौबो लोगो मोन्दों बेनिफ्राय बिहावनि फंबाय बिबथैखौबो लोगो मोन्दों दा बिसोरखौबो जास्ट मोनसे बाथ्राखौल' बुंलांदोंमोन जे बयबो गावबा गावआ मोनसे सम थायो जोंहाबो मोनसे सम दङ जोंबो सानसे बेबादिनो जेरै फैदों बेबादिनो थांगोन नाथाय जों बेनि उनावबो जिहेतु जोंखौ थांनो थाखाय गसाया लाखिदों अब्ला जों बेखौ माबादि थांगोन बेसे गेदेर बाथ्रा ओंखायनो दुखुआ जेब्लाबो थागोन जोंबो सासे फरायसा खोमादों बे दुखुआ जोंहा दङ आरो बेहा मोनसे थांखि दंबावोमोन डिसेम्बराव जाथाया जाबाय दा सामार भेकेसनाव जुलाइ दानाव बे फिल्ड खालामनायनि बाथ्राखौ आंनो बुंदोंमोन जे जिहेतु बेना टपिकआ आनडिभाइडेड कामरुप डिस्ट्रिक्टनि बर' रावनि सायावमोन ओंखायनो बेयो सर्थेबारि बा बे नलबारि जिल्ला दानि बेथिंजा थांनानै बर' जायगा जायगा गिदिंनानै बे बुंहैदोंमोन आंनि सिगाङाव सानसेखालि जे बर'फोरा न'खरफोराबो मोजां नङा आरो बेनि अनगायैबो रावफोराबो गोबाङानो माने मा जालांबाय हारसाजों गोरोबलांदों दा बे बाथ्राखौबो बे बुंहैदोंमोन ओंखायनो रिसार्चनिबो मोनसे गोसो गैया दंमोन जाय बे गोसोआ बेनिया जाफुंसाराखैसै सम्भब गसाइनि बेनो मोनसे हास्थायनायमोन बेनि फारसे बे आसखान्दा खालामनानै गालांदों दा दिनै बेनि सारादुआव आरोबाव खेबसे बेयाव रायजो राजाखौ नुफिनबाय आरो बेनि आन्दोआवनो दङ कनिकानि फारसे मोनसे गासैनिबो मोजां मोननाय आरो अननाय ओंखायनो आं कनिकानि सासे फोरोंगिरि हिसाबै बेयाव गासैखौबो खेबसे लोगो मोनफिननानै गासैनिसिमबो आं साबायखर होदों बेयाव गासैबो न'खरजों गसंफानायनि थाखाय आरो आंबो दान्दिसे गसंफानो मोननानै आरोबाव गोजोननाय मोन्दों आं मिजिंथियो न'खरनि गासैबो आरो गाहायै हांगामाया बे गासैखौबो लासै लासै गोसोआव लानानैब्लाबो गावनि जिउ लामाजों दावगालांगोन आरो न'खरनि बयनोबो थुलुंगा होगोन जाहाथे बयबो आरोबाव कनिकानि गोसोखांथिखौ लानानै जिउखौ आवगायलांनो हायो बेखिनिखौनो आं मिजिंथिबाय आरो लोगोसेनो आबसुनि जिहेतु मावथि होननानै जों सानैखौबो मिथिगौमोन बिसि फिसाय सानैखौबो बे फरायसा आफादनि लोगोफोराबो जाहाथे गासै समावनो मोनसे सोमोन्दोआव थायो आरो थांना थानो थाखाय थुलुंगा होयो फिसाय आरो न'खरनि मानसिफोरखौ जिउखौ गोजोनै दैदेनलांनो थाखाय थुलुंगा होयो बेखिनिखौ आं मिजिंथिबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आं कनिकानिसिम फिन खेबसेबाव आंनि दुखु आरो अननायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों मानगोनां प्रफेसर स्वर्नप्रभा सैनारि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि प्रफेसर मेडाम बिथाङा कनिका बर' बिथांनि फरायनायनि सायाव आरो जि बिथाङा रिसार्च खालामबाय थादोंमोन बिनि जारिमिननि सायाव फंनैसो जोङो मिथिहोबाय आरो गोबां बाथ्राखौनो बिथाङा जिखिनि समनि थासारियाव लोगो मोन्दों बेखौ जोंनो मोजाङै गुवारै फोरमायबाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आङो खावलायनो नागिरदों सिनायथि लानो थाखाय
Dr. Fukan Chandra Bosumatari, Head of the Department, Cotton Industry, Manganang Sarkong Besimo, Association Secretary, गोजोननाय थाबाय सानैसो आङो जोबथा सासे आलासिखौ बुंनो थाखाय आं खावलायनो नागिरदों जोंनि गेजेराव सफैनाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथांखौ आं बे समाव सारादु आरो नैबे बिजाब बेखेवनाय कनिका बर'नि गोसोखांथियाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायदों गासिबो आलासिफ्रा बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बिथांजो रुंसारि कनिका बर' बिथाङा हरखाबै जा रुंसारि जाबाय आरो बे रुंसार साननि दिनैनि जा बिथांनि मुङै बरननाय बिसम्बि लेखा आरो सावरायमेलाव नुजाथिफैनो हानाय आरो दिनैनि सावरायमेलखौ सामलायनो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माननि आफादगिरि बिथां बर' बावैसो सिगां बिसम्बि लाइखौ बेखेवलांनाय आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां ब्रह्म बिटिआरनि स्पिकार बिथां कातिराम बर' नोंथां जोंहा जायगानि MPLA मन्थु बर' एक्स MCLA मणिपुर बसुमतारी आरो लोगोसे दानि लेंहरजानाय आलासि दा बिनानाव चन्द्रप्रभा सैनारि आरो बिथांनिनो आंगो लोगो लोगोसे बिथांजों दुखु सुखुयै जेब्लाबो थाबाय थानाय देहा होनाय थुलुंगा होनाय बिथांनि फिसाय जाफुंबाय फुकन बसुमतारी आरो एबसुनि गासै मावथि लोगो नोंथांमोन बाक्सा जिल्ला एबसुनि मावथि लोगो नोंथांमोन जायगानि हालामनि मोदोम मोदोम फरायसा नोंथांमोन लिरगिरि नोंथांमोन मावथि नोंथांमोन आरो रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव नोंथांमोन आं गोबां बाथ्रा बुंनो गोसो जायाखै बे समाव जायानो जादों आं बिथां कनिका बर'आ जेब्ला रुंसारि जायो आं जायगायाव गैयामोन जोंहा आसाम सरकारनि जा सोलोंथाइ जा खान्थि बे सोलोंथाइ खान्थिनि सायाव रायजोफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मोनसे सुबुं सांग्रांथि मेल लानाय जाहैदोंमोन थांनाय जुलाइ दाननिफ्रायनो आगष्टसिम आरो आं बे खालि 10 तारिख खालि 10 डिसेम्बर खालि आं लखिमपुर जिल्ला बगिनदियाव दंहैयोमोन आरो बिनि अखानायै आं हरखाब खोनानो मोनबाय जे बिथां कनिका बर'आ बे संसाराव गैला मोनसे जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जादों आं जोबोद दुखु मोनदों जायानो जादों आं बिनि अखानायै न'आव फैनानै आरो सानसे उनाव हारसिङैबाबो फैनानै आं थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि न'खराव आरो बिथांनि न'खरनि जा दुखुथिया भाइ बाहागि बिमा बिफा बिथांमोनखौ आं जोंनि दुखु मोननाय गोसोनि बे दुखु मोननायखौ फोरमायथिफैदों आरो बाहागि जाफैदों जायानो जादों जों मोनसे सैथोखौनो एंगारनो हाया जों रावबो मोनसे सैथोखौ
मिथिनाबो मिथिया बे जाहैबाय जों जोनोमनि उनाव जों सोरनि गोरबोआव जों जोनोम जागोन बेखौ जों मिथिया सोरजों जों जुलि जागोन आरो हाबा जागोन जों बेखौबो मिथिया जों मब्ला मा समाव मा जानानै थैनांगोन जिउखौ फोजोबना फोजोबगोन बेखौबो जों मिथिया बे मोनसे सैथो बाथ्रा जों रावबो मिथिया आरो बेखायनो जों दिनै अबं गसाइखौ जोङो फोथायनो गोनां जाहैयो बे मोनसे फिल'सफि बे मोनसे जिउनि सैथो बाथ्रा बेखायनो जों दा आं बे न'खरनि दुखुथिया समाव रायजो राजानि दुखुनि समाव आं बे फंसे बाथ्राखौनो आं फिल खालामदों आं गोसोआव गोलैफैदों जे जोंनि जिउआ ओरैनो थास' बिलाइनि दै होननानै बयबो बुङो लिरगिरिफोरा खन्थाइगिरिफोरा बिथांमोननो थास' बिलाइनि दै दानो दं दानो गैया बेखायनो दुखुआ थायो आरो बांसिन दुखुखौ मोनो जों जेब्ला जोंनि जिउआ अबथिरायै थुंगेलाङो मावनो लानाय मानसिया गोबां खामानि मावनो लानाय मानसिया जुदि अबथिरायै गोमालाङोबा गोमोरलाङोबा बेनि सोमोन्दै जा दुखु बा दाहा बेखौ जों सहायनो हायै जाहैयो थेवबो जों अबं गसाइनि सायावनो सोनारनांगोन जे अबं गसाइया जोंखौ सोरजिदों अबं गसाइयानो जोंखौ फेदेरदों अबं गसाइयानो जोंखौ फोथैदों आरो बे सैथोखौ बेस खालामनानैनो सोनारनानैनो जों जोंनि जिउखौ जों सालायलांनो नांगोन आरो थानाय समाव जों मावलांनांगोन जोंनि जा धोरोम सैथो आरो मावनाय बे मोनथाम जोंनि बिथिं संसारनि बे बिथिङाव जों गावखौ जोङो मुखुब खालामनो लानो नांगोन आं गोबां बाथ्रा बुंला कनिका बर'नि जा जिउ रुंगोनाय बे रुंगोनाया एसे जोंनि रायजोनि जोंनि जाथिनि थाखाय इनायनो खहा जादों बे सैथो बाथ्रा थानाय बाथ्रा बेखायनो बिथाङा थांना थानाय समाव मावबोबाय गोबांखौनो मावबोबाय स' टेलेन्टेड जिथुनाखि जोंहा जोंनि मावथि लोगोमोन गोमालांबाय हरखाबाय दुखुआ बयहाबो थाखागोन आं बिथांनि दुखुनि बिथांखौ खोमाना लानायनि जा दुखु बे दुखुखौ बा दाहाखौ आं बर' थुनलाइ गासै बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोननि सिगाङाव आं फोसावदों आरो बाहागि जादों दा आं गोबां बाथ्रा बुंला आं बेखिनिखौ बुंबाय जे जों बिथांनि बायदि जा टेलेन्टेड सासे मावथि बा सुबुं दोहोन बे दोहोनखौ खोमाना लानो गोनां जानायनि जोंनि खहाखौ जों सुफुंनो जेब्लाबो हानाय नङा थेवबाबो जों आसा थिदों जों बिथांनि उनाव जा जोंहा हानजा दं उन हानजा दं सिगांनि हानजा दं बिथांमोनाबो जाहाथे बिथांनि जा आदर्श बे आदर्शखौ लानानै बानि बायदिहाय लानानै जों जोंनि मावनांगौ खामानियाव जाहाथे गोसो गोथारै देहायै माहामै मोदोमै माहामै जों मावफुंनो हायो बेखायनो जों गासैबो सेंग्रा सिख्ला मावथि लोगो बिथांमोननिसिम आंनि जा गोसोनि जे खावलायनायखौ थाबाय आरो आं बेयावनो फोजोबनो सानदों आरो लोगो आं नोंथांमोननिफ्राय दाबसे जायगायाव थांनोबो सानदों सालबारियाव कनफारेन्स सोलिबाय दं जोंहा डिस्ट्रिक्टनि बे सानफुनि प्रग्रामाव आंखौ लेंहरदोंमोन आं थेवबो बेहाय फैबाय गतिके आं दिनै आंनि बा जोंनि जिखिनि गुडविल जिखिनि मेसेज बा जिथुनाखि दुखुनां जिथुनाखि रादाब बेखौ बर' थुनलाइनि जानानै नोंथांमोननि सेराव फोसावबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आं आंनि जे बिबुंथि बेखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों ओम शान्ति ओम शान्ति बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां सीताराम बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै माखासे गोनांथार आयदाफोरखौ बिथाङा गोसोखांहोनानै जोंखौ दुखु मोननाय आरो जोंनि गोसोआव जिखिनि गोसोनि बायग्लिनाय बेखौ बिथाङा मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों इयुननि हाबाफारि मावलांनायनि थाखाय मोजाङै जोंनो फोरमायबाय आंनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय
बे सावरायनाय आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ आं फोजोबनो सानबाय माखासे गोबां बाथ्राफोर दङ जोङो जेसेबांनो बेखौ जों जेसेबांनो सावरायगोन एसेबांनो बिथांनि महर मुस्रि आरो बिथांनि हाबा मावनाय बिथांनि सानस्रि सान्थौफ्रा जोंनि गोसोआव एसेबांनो फैगोन आरो जोंनि बयनिबो गोसोआ बांसिन दुखुआव गोलैयो दा बे दुखुखौबो जोङो बजबनानै लानांसिगोन आरो बिथांनि मावलांनाय हाबाफारिफोरखौबो जोङो गोजोर खालामनानै दोननांगोन न'खरनिफ्राय जोंहा हांगामा बर'आ आलासिफोरखौ बरायनो नागिरदों बरायनो थाखाय खावलायो Buster.